बाराखै आंनि बिबोनांखौ दिल्लीनिफ्राय। दा बेनिफ्राय फरायनायावबो मोजां मोजां फरायदों। ओमफ्राय बिदा होनदोंमोन दाथां दाथां बे लाइनाव दाथां होननानै। नों मा मिथिगौ जाम्बा, आं जेरैखि सालाया होननानै बे बुंदों। आं बाराखौ आं बुंनो हाला आफाफोर, मा खालामनो। बेयो बिदिनो बुंनानै ओंखारलांदों। ओमफ्राय सम सम लानानै बिदिनो नै बिबोनां फमिलाखौ लाबो लाबो बेयो सिख्ला जिबनाव फैनानै बियो बे साजायनायखौ गाराखै। मोनसे मुरथि लाबोदों आरो कृष्ण मुरथि बेसेबा गिदिर, बे गारथाराखै फमिला। दा दिनैसिम फमिलाया न' लुनानै होफैनो हाबाय। दा बेनो दासिमबो फैगासिनो दं, बानायनानैयावबो बानायदों। सम सम फैयो हारसाफोर, मथरानो बुंजोबफैयो। दा मा खालामनो आं बारा मिथिनो रोंला। मेट्रिक पास जानायावनो बियो दस्रायाव थांनानै थाहैदों फरायनो थाखाय। बिराद गोसो गुदुंमोन। ओमफ्राय साख्रियाबो होयोमोन, बे साख्रिखौ बे लायाखै। बिदा बायदिसिना होननानै बुंदोंमोन। दा आं बेबादिखौ नों न'आवनो थाफैदो होनदोंमोन, थाफैयाखै। आं मा बुंनो रोंबावनो आफाफोर, बुंनायानो जोब्बाय आंहा। आं बारा मिथिनो रोंनाय नंला। दा बियो गोसोआव गाबखांनानै बिमा सासे दंमोन आंहा बिखुनजो खानि, बेखौ सम सम नागिरो। दा बे प्रथमाव ओरैबायदि जादों, बियो लिरिङाव आइया थैबाय बिखुनजोआ, दाउखा फिसा जानानै लान्जाय फिसें फिसें गा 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 होनबा, हाब बे दाउखाया मानो बिदि जाखो, मा बिदि नुखो आंखौ, थैस होननानै होखारहरबाय बियो। होमबा बे बिमायानो थांदोंमोन। दा बे बिफद जानानै बिमा थैबाय। बे बिमा थैनायखौ बियो खिथा हराखै ओजोंहाय। बेनो दा मा खालामनो, बियो बेग लायै लायै फैयो, सानब्रै सानबा थाफैयो दस्रा दस्रायाव। ओमफ्राय न'आवबो फैयो। बेनिफ्राय बिदाखौ रायलाङो, आं जेरावखि थाङा नों दानांजा, आं जेखि सालाया नों दानांजा होननानै बुंदों। आं दा मिथि रोंला। बेनिफ्राय बिराद सालुकमोन मानसिया।